Wow, जोबोद इन्टारेस्टिं. अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मुङै दिनै गोदान पार्टिया फोसावबाय. आफादगिरि महरैहाय डक्टर अनजलि दैमारि लोगोसेनो प्रदीप कुमार ब्रह्मआ. बाथ्राया थार्ड जिथु अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मुङै जि दिनै अफिसियेलि फोसावबाय. थोंजोङै जों मा मोनथियो? अल्टारनेटिभ होननाय लोगो लोगो दिनै माखासे जे अलरेडि एक्जिस्टेन्सआव थानाय पार्टिफोरनि अल्टारनेटिभ सोलाय बे पार्टिखौ दानाय जायो. बिथांमोननि एजेन्डाया बिथांमोननि पार्टिनि पर्टफलिय'सफोरखौहाय लासै लासैनो जोङो मिथिलांजोब. सोर सोरखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय सोरखौ मा बिबानाव दोना बेखौ मिथिगोन. फार्स्ट एन्ड फरमस्ट जोङो बेखौ फकास खालामनांगोन जे बिथांमोननि पार्टि दानायनि एजेन्डायानो मानि जाहोनाव दिनै 5 बोसोरनि गेजेराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जाखिनि मिशन एन्ड भिजन जों जे आवगायनो साननाय बिथाङा UPPL पार्टी जे फर्म खालामनाय अल्टारनेटिभ हिसाबै बिथाङाबो बे पार्टिखौहाय जोनोम होदोंमोन. BPF राजि हानजा रिजनेल पार्टी हिसाबै जोंनि BTC आवहाय दंसेयावबो UPPL पार्टिया जोनोम जादों. बिथांमोननि एजेन्डाया मामोन? दा जोङो सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जे दिनै जिथु पलिटिकेल सिस्टेम बेवहाय अनलि वान पार्टी एक्जिस्टेन्स जानायनि जाहोनाव गोबां कारापसन जानाय बायदिसिना बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन. जे दिनै बे पार्टिखौहाय सासे व्यक्ति बा वान थिंकिं वान थटजोंहाय जे पार्टी सालायलांगासिनो दङ बेबायदि गोबां बायदिसिना. स' आल्टिमेटलि UPPL पार्टिया जोनोम जाफैबाय. नो डाउट BTR एग्रिमेन्टनि बहुत सिगां, दैट इज अराउन्ड 2014 बेबायदि समावनो देर मुङैहाय बिथांमोना मोनसे ट्रायल इलेक्शन गेलेयो. एन्ड स' बेनि उनावहाय फार्दार बिथांमोना बेखौ अफिसियेलि UPPL पार्टी रेजिस्टार्ड पार्टी हिसाबै बाहागो लाफैयो. गोबां आपस एन्ड डाउन्स जों नुबाय. बेबायदि प्रेसिडेन्टशिप पार्टीनि सोलायनायखौबो नुबाय. दिनै BPF पार्टी जेरैहाय चिफआ गावनो प्रेसिडेन्ट गावनो चिफ बेबायदिमोन. स' इन रिटार्न जों मा चेन्ज नुखो? दिनै एखे परिस्थिति UPPL पार्टियाव गावनो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार लोगोसे गावनो पार्टिनि प्रेसिडेन्टशिपखौबो हल्ड खालामदों. बुंनो गोनां बाथ्राया बिसोर दिनै जोंहा मानव गेदेर खाम्फा बरग'यारि सारनि पार्टी चेन्ज खालामनाय इस्युआ बेनोमोन जे सासे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जासेयावबो पार्टिनि प्रेसिडेन्टशिपखौबो बिथाङानो गावनो नाजावनायखाय बा बेबायदि माबा मोनसे मोनसेयाव बिथाङा पार्टिखौ नागारदों. बिथाङा हाजारखि जे बुङाब्लाबो बिथाङा जे जेनखांनाय उनाव माखासे नार्भास बा बिथांनि पजिशन्सफोरा थायासै. स' बेफोरबायदि. दा बिथांमोननि बागै बांद्राय गोबाव सावरायनांगौ गैया. खाम्फा एन्ड चन्दन ब्रह्म बिथांमोननि स्ट'रिया जोब्बाय. स' लेट आस बिगिन विथ द निउ स्ट'रि कामिं अहेड, दैट इज द बर्न अफ निउ पलिटिकल पार्टी बिटुइन अस, दैट इज अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड. दा बिथांमोना मा गोदान एजेन्डाजोंहाय आवगायगोन? स' द मेन इन्टारेस्टिं पइन्टआ बेसो जागोन जे बिथांमोना माबोरैहाय पाब्लिकनि गेजेराव हाबगोन, बिथांमोननि मिशन बिथांमोननि थांखि माबायदिहाय जागोन बेखौ जों समजों लोगोसे मोनथिलांगोन. मोननैसो पइन्टनि सायाव जोङो सावरायनांगोन. दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोननैसो पइन्टसखौनो शेयार खालामनो सानदों जे दिनै कुइसन गोबां एराइज जायो. जेरै UPPL पार्टिया जाखिनि प्रमिस खालामदोंमोन, बिथांमोना जाखिनि एजेन्डा लानानै पाब्लिकनि सिगाङाव खोथा होदोंमोन, दिनै बिथांमोना गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन. स' जों बेखौ केलकुलेट खालामनानै नायो. जों मास मोनसे, मास मोननै, मास मोनथाम बा दानसे, दाननै, दानथामनि बाथ्राखौ जों बुंला. अभारअल 5 इयार्सआव एज अ कनक्लुजन जों दिनै मा नुयो? 5 इयार्स जिहेतु बिथांमोना मावनायनि सुबिदाखौ मोनबाय. NDFB फेक्सन्सखौ लानानै मानाव गेदेर जोंहा EM रन्जितारि सार एन्ड इभेन गाव खुद डेपुटि चिफ जानो मोननाय मानाव गेदेर गबिन्द बसु, इभेन बिथाङा सासे MLA बो MC डाबल रल प्ले खालामो. जेन हक बिथाङा मा मावो? एबसुखौ लाफानानै जे आलादा रायजो सोरजिनायनि बाथ्रा, बैफोरबायदि एजेन्डाखौ दैखांनानै दिनै बिथाङा मोनसे सक्सेसफुल पलिटिकेल केरियार जानो हाया. मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि बाथ्राखौ बुंनो सानो. दिनै बिथाङा रायजो राजाखौहाय बबे खनायावहाय दोनदों? अर ओरैबायदि कुइसन एराइज जायो आरो मोनसे डाउट जायो बयनिबो. मेबि रायजो राजा नोंथांमोनाबो बेखौहाय सन्देह जादों बा गोसोआव सानना दं. जेरैहाय आं सानदों जे बिथाङा दिनै पलिटिकेलि आगान होजेननायनि सिगां बिथांखौहाय सोरबा पलिटिकेलि इनभल्भ जानो थाखाय ट्रेन खालामनानैसो हरदोंमोन. जे नोंथाङा फार्स्ट एन्ट्रिखौ लाजेनदो एज अ स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन. बे हाबाफारिफोरखौ मावनानै बिथांमोननि गोसोनि बाथ्रा, बिथांमोननि गुरै गोरा फिलिंसफोरखौ स्टाडि खालामग्रोदो. बिथांमोननि थासारिनि सोमोन्दै नलेजखौ लाग्रोदो. बिथांमोननि उइक पइन्ट्स आरो बिथांमोना माबायदियाव
गोजोननाय दं माबायदि जों एग्रेसन जायो बेफोरखौ स्टाडि खालामनो थाखाय बिथांखौ सोरबा स्ल'लि एन्ड ग्रेजुवेलि जों दिनै बेखौ नुबाय जे बिथाङा मोनसे जेरै जोङो एजुकेसन लानायनि बेलायावहाय स्टेप बाय स्टेप प्राइमारिनिफ्राय आपार प्राइमारिनिफ्राय एमइ हाई स्कुल हायार सेकेन्डारि बेनि उनाव गावबा गाव प्रफेसनेल ग्रेजुवेसन बायदिसिना मास्टार्स खालामो सोरबा बायदिसिना टेक्निकेल लाइनाव थाङो स' सेम प्रसिडियाराव जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारा एबसुनि मुङै एबसुजों थाफानानै एबसुनि आइडिय'लजिजों साननैसो खारफानानै गोबां बेबायदि साननाय फैदों जे बिथाङा दिनै मोनसे जोंनि बेकबनखौहाय हमदांना मोननानै विकार पइन्टखौ बिथाङा टारगेट खालामनानै स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि सिम्पेथि लानानै दिनै पलिटिकेलि फर्स जाफैबाय जे बिथाङा गावनि बेनिफिटनि थाखाय बा गावनि पलिटिकेल केरियारखौ दाफुंनो बा इन आदार वे आदार सेन्सआव जों सानोब्ला बिथांखौहाय वेल ट्रेन खालामनानै जोंनि गेजेराव हाबखाव होदोंमोन जायनि जाहोनाव जों दिनै नुदों बिथांनि माखासे पिक्चार्स भाइरेल जानाय बुंथावना बुंथावा मोनथिला बाट आं एसे मेनसन खालामना होनो लुबैयो दिपेन बर' सार आरो मानबगिरि प्रमद बर' सारनि मोनसे बै मा होनो बेखौ भागवा रं ना हिन्दीयावहाय भागवा रंनि ड्रेस गाननानै अरेन्ज कालारनि ड्रेसखौहाय सोर गानो बेबायदि ड्रेस गानग्राखौ जों बिथाङा जरित दंमोन नामा बिथांखौहाय अलरेडि जे जोंनि गेजेराव इउपिपिएल पार्टिखौ दाना होदों जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि सेन्टिमेन्टजों बिथाङा जरित जानो हायो बिथांखौहाय अल्टारनेटिभ पार्टि दानो थाखायसो बिथोन हरदोंमोन नामा स' जों नुबाय दिनै बिथाङा हाउ पसिबल दिनै बिथाङा जायखौहाय जिगाब रायदोंमोन बिथांमोनजों ओरैबायदि माने गोरोबलायनायनि गेजेरजों बिथांमोनजों आखाइ हमजबलायनानै बिथाङा गोबां खेब जोङो नुबाय बिथांखौहाय इगनर खालामनाय थेवब्लाबो बिथाङा बिथांमोननि आथिं सुस्रानायखौ गारा बिथांमोननि सेराव मोखां सुस्रानायखौ गारा स' स्ट्रेटअवे आं बेखौ बुंनो सानदों जे बिथाङा बिजेपिनि अल्टारनेटिभ जिहेतु जोंनि काउन्सिलाव मोनसे रिजनेल सेन्टिमेन्टजों सोलियो जोंनि साधारन रायजो राजा कमन्स फिलिंसफोरखौहाय बिथाङा एटाचमेन्टआव लानो थाखाय फर नेम सेक इउपिपिएल पार्टिखौ मुं लानानै जोंनि गेजेराव हाबफैदों जायनि जाहोनाव जों दिनै नुबाय नट आसाम 50-50 बाट जोंनि बर' रायजोनि गेजेराव बर' भटार्सफोरासो स्पेसियेलि 50-50 डिभिजन जानायखौ नुदों एन्ड दिनै सेम बिथांनि जि थांखि बिथांनि मिशन भिजन दिनै टटेलि फेल जाबाय होननानै बे प्रमान जायो जिहेतु अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड मुङै दिनै जाय बिथांमोनखौ लानानै मोनसे सिगनेटरि एग्रिमेन्ट खालामदोंमोन गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो मोनथाम मोनब्रैसो हानजा लोगो नांनानै एबसु NDFB अर्गेनाइजेसन UBPO बेफोरबायदि स' फाइनालि नैबेनो कनक्लुजना जे दिनै अल दिस काइन्डस अफ स' ओभारअल गासिबो जि बिथिङाव बे ड्रामा सोलिगासिनोमोन बे 5 बोसोर एट दि एन्ड पिक्चारा क्लियार दिनै जे 5 बोसोरनि थाखाय पलिटिकेल पावारखौ गावनि पजिशनाव लानो नाजानायावनो दिनै बबेथिंबा बोहैलांनायखौ जों नुबाय स' बेनो जाहैबाय एन्ट्रि लेभेल अफ बिजेपि पार्टि बे मोनसे बारहुंखा जोंनि गेजेराव फैनो थांगासिनो दं रायजोफोर स' बे फार्स्ट सेकेन्ड थार्ड पार्टि डाजन्ट मेटार बाट साननांगौब्ला गिनांगौब्ला दिनै नोंजों आंजों नङा बायदिसिना आबुल थाबुल बाथ्रा निउस मिडिया नायनांगौनि बाथ्राबो गैया साननांगौ बाथ्रा गैया स्ट्रेटअवे बिजेपियानो जोंनि हारिनि फारसे मोनसे ट्रेइटर हिसाबै खामानि मावनो थांगासिनो दं नामा बेफोरबायदि साननो गोनां बाध्य जानानै फैदों जोंनि गेजेराव दिनैहाय स' बहाबा नङा बहाबा बिराद गिदिर खहाबो लाबोगोन आरो माबायदि पलिटिकेल स्ट्रेटेजिजों खारगासिनो दं बेखौ समजों लोगोसे जों मिथिगोन किसुमान बाथ्राखौहाय अपेनलि क्लियारलि ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफ्रुजोबनोबो हाया स' आंबो माखासे ब्रेक लागायनांगोन बेनिखायनो आं किसुमान खोथाखौ मिथिगौब्लाबो आङो दिनै बुंफ्रुथ'ला समजों लोगोसे नोंथांमोना बेखौ मोनथिलांगोन जे वाइ अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड जोनोम जानो थांगासिनो दं जिहेतु जों मोनसे खोथाखौ सिन्था खालामनो हायो जे नैबे 5 बोसोरा जोंनि थाखाय मोनसे वेस्ट अफ टाइम माने जों वेस्ट अफ टाइम वेस्ट अफ वेल्थ गासिबो बिथिङाव जोङो फेल जादों न' डाउट गासिखौबो फेल जाजोबदों होननो हाया बेनि गेजेराव माखासे मोजां खामानिबो जालांबाय बाट जाखिनि जानांगौमोन मोनसे एथ'ग्राब गिदिर सेक्रिफाइस खालामबोनाय जोहोलावजोफोर जे सुक्ति खालामदों गभर्नमेन्टजोंहाय गोलाव सम आन्दलन खालामनायनि उनावहाय
दिनैसिम बिथांमोना खस्थ' जागासिनो दङ सोरबाया जेलाव दं बेफोर बिथिंखौ नोजोर होनानै दिनै खुगाजोंहाय गोबां कमप्रमाइसेस खालामलांबाय गोबां बिबुंथिजों खोनाबाय मा होनो बेखौ गोबां दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेलनि होन स्टेटनि होन गोसोआव गोजोनग्लाय होनो थाखाय माखासे सान्त्वना होलांदों बुंलांदों प्रग्रामनि थ्रुयै एन्ड मोनसे खोथा जोङो बे 5 बोसोराव अनेकथा किसमनि फेस्टिभेल्स प्रग्राम्स अर्गेनाइजेशन कालारफुल बिराद बायदि बायदि जों नुबाय बाट बेफोरजों सर्ट टाइमनि थाखाय सथ'से टेम्परारि मोनसे पिस जोंनि गेजेरावहाय दङमोन बे 5 बोसोरावहाय बाट बे सास्टेनेबल जायासै जिहेतु जों प्रेडिक्ट खालामनो हाया जों एक्सपेक्ट खालामनो हाया जे बे पार्मानेन्ट सल्युसन जोंनि गेजेरावहाय लाबोनो हागौमोन होननानै जिहेतु जों दिनै नुबाय गासिबो बिथिङाव जों दिनै फेल जादों रामदैमारि आदैया बुंदों दिनै पिस बा दिनै थार्ड पलिटिकेल पार्टी जोनोम जानायनि बागै सोमोन्दै बिश्वजित दैमारि सारनाव सोंदो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा मा बुंदों बुङाखै बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ'हाय बिथांनि बाइटखौ थोंजोङै होनो थांगासिनो दं बा नोंथांमोना अलरेडि नुबाय जानांगौ बाट प्लिज खनसे मोजाङै नायफिनबाव आरो सोर मा बुंदों बुङाखै नोंथांमोना बेखौ बेलेग बेलेग ससियेल मिडिया प्लेटफर्मावहाय नुनो मोनगोन स' दिनैनि भिडिअ शेयार खालामनो गोनां आंनि फारसे नैबेसोनोमोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ